जोंनि माखासे धोरोम दं, जेनेबा खृष्ट धोरोमनि मानसि, बेवहाय गासिबो सेंग्रा सिख्लाफ्रा खिन्थु बाहागो लायोलाय। गथ' गथायाबो फिसा मोनसे बिजाब लानानैब्लाबो बिसोरो गिर्जायाव हाबो। दा जोंबो बे लामाखौनो लानांगोन। आरो नोंथांमोननिसिम गिबियाव आं साबायखर बावगोरबाय। दिनै आं नैबे बेंतल बेवहाय फैनानै जे जोंनि ब्रह्म धर्मनि बिफा होननांगोन जों, गुरुदेब कालिचरन ब्रह्म, दा बेहाय आङो हांख्रायनानै लाबोजानाय हिसाबै आं दान्दिसेनि थाखायबाबो नुजाफैबाय। आं जोबोद गोजोननाय मोनदों। बे धर्मिय अनुस्थानाव दान्दिसे जोंनि धोरोमारिफोरजों नुजानानै आंनि गोसोआवबो मोनसे गोजोननाय मोनदों। आसा खालामदों धोरोमनि गेजेरजों समाजखौ फोसाबलांगोन, बेले बेजेया जोबस्रांलांगोन आरो गाव गावबो धोरोमनि लामायाव आगान सुरनानै गावनि जेनिखि लेथ्रा गोसोनि गाज्रि साननाय हनाय गासिबो धोरोमनि गेजेरजों स्रां जागोन, बोस्रांलांगोन। आं बेखौनो आसा खालामदों आरो बेवहाय फैनानै आं जोबोद गोजोननाय मोनबाय। दानि थासारि, दानि लाइमोनफोरखौ नोंथाङा मा फोरमायो? बिथांमोना जे धोरोमाव दासिमबो मोजाङै अरनायखौ जों नुनो मोना, लोंनाय जानाय, बेराफारसे नोङो सैथो खामानियाव गैयि बायदि नुनो मोनो। बेफोराव माबा मोनसे मेसेज होगोन नामा? आं बे बेलायाव बुंनो नागिरदों, दिनै जिथु धोरोमनि गेजेरजोंबो हाजोब्ला, समाजारि माखासे आफादफोर दङ, बिनि गेजेरजोंबो हाजोब्ला, परिबेसजोंबो जालांबाय। आरो मोनसे मा होननांगौ, बेखौ जोङो बिराद फिसाफोरखौ बोसोन होसेयावबो फिसाफ्रा दिनैबा मानोबा बिमा बिफानि बुंनायखौ, बोसोनखौ मानियाबाला आन्दो आन्दो खारखोमा खारखोमा दिनै बेफोरबायदि गाज्रि मोनसे माबायाव आगान सुरलांबाय, गाज्रि लामायाव आगान सुरलांबाय। आसा खालामो जों धोरोमनि गेजेरजों जोङो बेखौ बोस्रांलांनो नाजागोन। आरो जों गामि गामि जोङो सेंग्रा सिख्लाफोरखौबो बायद्ध खालामनांगोन जे धोरोमारि सावरायनायफ्राव जाहाथे जोंनि गथ' गथायफ्राबो थाफायो आरो गियानखौ लायो। होमब्लानो आं सानदों बे धोरोमनि गेजेरजों जोंनि गथ'फोरनि दिनै गाज्रि लामाजों थांनाया निस्सय एसेब्लाबो खमायबोगोन आरो इयुनाव बियो लासै लासै जोबलांनायनि लामायाव दं। आरो बिनि थाखाय खिन्थु धोरोमल' नङा, समाजारि आफादफोराबो बिनि थाखाय, फरायसा आफादानो जा, बर' थुनलाइ आफादानो जा, बर'नि जेसेबां आफाद दं, बेफोरखौ जों फोसाबलांनांगोन। मानोना दिनैनि दिनाव जों नुदों, जोंनि माखासे धोरोम दं, जेनेबा खृष्ट धोरोमनि मानसि, बेवहाय गासिबो सेंग्रा सिख्लाफ्रा खिन्थु बाहागो लायोलाय। गथ' गथायाबो फिसा मोनसे बिजाब लानानैब्लाबो बिसोरो गिर्जायाव हाबो। दा जोंबो बे लामाखौनो लानांगोन। आरो ब्रह्मआनो जा, बाथौआनो जा, जोंबो बेबादिनो गथ' गथायखौ लानानै आवगायलांनांगोन। होमब्लानो लासैनो जोबलांगोनखौ आं आसा खालामदों।